दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जे 48थि बोसोरसालिया जथुम्मा नैबे खुंग्रिङाव जादों। बेवहाय आं आलासि महरै नुजाफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों। आं थाङो, ब्रह्म धोरोमल' नङा, बाथौआवबो आं थाङो एबा समाजनि गुबुन गुबुन धोरोमनि माबाफ्रावबो थाङो। धोरोम आफादफोरनि बिबाना जाहैबाय समाजखौ मोजाङै लाखिनांगौ। बबेबा समाजाव संस्कार नांगौबा संस्कार लाबोनांगौ। बबेबा समाजा गावनि संस्कारनिफ्राय जुदि एसे आनज्रायनानै गाज्रि संस्काराव थांदोंबा बेखौ रैखा खालामनांगौ। ब्रह्म धोरोम आफादाबो बे बिबानखौ मावनानै खामानि मावलांबाय थागोन आं सानो। कालिचरन गुरुदेबआ खालि धोरोम गुरुल' नङा, बियो समाज फोसाबगिरिबो। आरो बर'नि गेजेराव सोलोंथाइ बिथिङाव जि मोनसे सोमावसारनाय बा जावरिखांनाय लाबोदों बै समाव, जे बे सोलोंथाइनि जि रिफर्म बेखौ बियो लाबोआमोनबा बर'फोरनि गेजेराव दाबो लेखा गोरों मानसिया एसेबां ओंखारनाय नङा आरो जोंनि समाजा एसेबां दावगानाय नङा। फार्स्टिं पलिटिकेल एवारनेस, जे ट्राइबेलफोरनो रिजार्भेसन नांगौ, सेपारेट इलेक्टरेट नांगौ, बे बाथ्राफोरखौ गुरुदेब कालिचरन ब्रह्मआनो माखासे मानसिफोरखौ लोगोआव लानानै साइमन कमिसनाव थिखांबोजेनदोंमोन। आरो जोंनि थाखाय मोनसे आलादा रिजार्भेसन नांगौनि बाथ्राफोरखौबो बिथांमोनानो थिखांबोजेनदों। दा बे हिसाबै दिनै दानि गोदान ट्राइबेलफोरा बर'ल' नङा, गुबुन ट्राइबेलफ्राबो जिखिनि सा सुबिदा मोनबाय थादों दा, बेयो बिथांमोननिनो मावनाय, गुरुदेब कालिचरन ब्रह्मनिनो मावनाय। बे आसामाव आसामनि थाखाय बिराद गिदिर मोनसे कन्ट्रिबिउसन होलांदों। बे जाबाय बै समाव बै ओनसोलनि जमिदारफोरा, बे जमिदारफोरा बे आनडिभाइडेड गवालपारा जिल्लाखौ माने दानि बांलादेशजों सरजाबनायनि मोनसे प्रप'जाल लाबोदों, आसामाव थाया होननानै। आरो बै समनि जमिदारफ्रा नाथाय बे बाथ्राखौ गिबि प्रटेस्ट खालामजेनदोंमोन कालिचरन गुरुदेबआ आरो साइमन कमिसनाव। आरो बेनि हेंथायै मोनसे मेम'रेन्डाम होनानै दिनै आनडिभाइडेड गवालपारा जिल्लाया बांलादेशजों थाङालासिनो आसामावनो थालांदों। बे आसामनि थाखायबो बिराद गिदिर कन्ट्रिबिउसन। आरो बै समाव बावहाय बर' मानसिफ्रा बांला मिडियामजों शिक्षा लायोमोन। दा बर'आथ' बे समाव लेंगुवेजआ बेबायदि एसेबां डेभेलपबो नङामोन। नाथाय जोङो आसामनि मानसि जानानै बांलाजों मानो शिक्षा लानो, जों असमियाजों लागोन होननानै लिरनानै होजेननाय, दाबि खालामजेननाय मानसियाबो बेनो। थ' बेवहाय आसामनि सामाजिक जिबना जोबोरै मोनसे मोजां बेयाव आबहावा आङो नुफैदों। सेरफांगुरि, बे खुमगुरि बे ओनसोलाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 48थि बोसोरसालिया जथुम्मा, आरो बेयाव मोनसे धोरोम आफादनि गोदान आफाद दादों। गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गोदान बिबानगिरि बे आइ आफामोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरबाय। मिजिंथिदों बिथांमोननि क्रिएटिभ इनिसियेटिभनि गेजेरजों जोंनि समाजाव खौसेथि फैगोन, जोंनि समाजाव सोलायनाय फैगोन, मोजां थासारि फैगोन होननानै आङो मिजिंथिदों। आरो लोगोसे जोङो बेखौ बुंनांगोन, ब्रह्म धोरोम होननानै बुङोब्ला जोङो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुंखौ जोङो बुंखानांगोन। जेब्लासिम गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि मुङा थागोन अब्लासिम ब्रह्म धोरोमा थागोन, बेखौ आंहा फोथायनाय दङ। आरो जे आङो नैबेखौ बुंगोन, गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ बिनि माखासे जि गुन, बे गुनफोरखौ जोंनि दानि दैदेनगिरिफ्रा सोलोंनो गोनां दङ। गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ ओरैबायदि मानसिमोन, जाय बेखौ बुंदों, जाय बाथ्राखौ बे गुरुआ बुङोमोन, बिनि मावनायजों बुंनायजों मोनसे सोमोन्दो दङमोन। खिन्थु जोङो सम सम मालाबा जों नुयो जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव राजखान्थियानो जा, समाजानो जा, बा धोरोमानो जा, बुङो मोनसे, सानो मोनसे, बेलेग मावो मोनसे, जायनि जाहोनाव जोंनि समाजाव मोनसे गाज्रि थासारि नुजाथिनो नाजायो। बेनिखायनो आं खावलायगोन जे ब्रह्म धोरोम आफादल' नंला, जायखिजाया धोरोमारि आफादफोरनि जि दैदेनगिरि, बिथांमोनहा गाव मा सानदों, मा बुंदों आरो मा मावगोन, बेजों मोनसे सोमोन्दो लाखिनांगौ। आरो लोगोसे बिथांमोननि बे मावनायाव जर'खायै जोंनि बर'नि धोरोमारि आफाद, बे धोरोमारि आफादफोरनि जि दैदेनगिरिफोरनि मावनाय, बेयाव जोंनि बर'नि जि अरिजिनेल कालचार बेफोर रिफ्लेक्ट जानांगौ। आरो जोंनि बे धोरोमारि आफादफोरनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि राव, थुनलाइ, हारिमु बेफोर थांनानै थानांगौ।
जोंनि जायखिजाया धोरोम आफादानो जाथों जोंनि बर'नि राव बा थुनलाइ हारिमु बेफोर जाहाथे खहा जाया बेखौनो आङो खावलायदों। मानो होननानै बुङोब्ला जे जोंनि थांनानै थानायनि जि मोनसे बिथा बेनो जाहैबाय जोंनि राव आरो थुनलाइ। राव आरो थुनलाइनि गेजेरजोंसो जोङो बर'खौ बर' होननानै जोङो सिनायथि लानो हायो। धोरोमा जाहैबाय जोंनि मोनसे पार्ट। आरो जोङो मोनसे बाथ्राखौबो बुंनांगोन, जोंनि जर'खायै ब्रह्म धोरोमनि माखासे आर'ज मेथाइ, बे आर'ज मेथाइआव ओरैबायदि मोनसे दङ जे इसोरनि खाथियाव आर'ज गाबो, आफा इसोर जोंनि अगियान